हेल' लोगोफोर आंनि अफि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनानै लानाय जाबाय दा आङो दंफैयो गसाइगावआवहाय पिटिसिनि प्रेसिडेन्ट बिथांजों आं फंनैसो खोथा सावरायलायनो होननानै फैदों आदसा आदा जोंनि पिटिसि आन्दलना बै समनि खोथाखौ गोसोखाङो आरो मालाबा बै समनि दावहा जाफुनाय समनिफ्रायनो फैयै फैयै गेजेर खन्द'आव गोबां सम गेप्स थादोंमोन दा जों साननैसोनि उनाव पिस एकर्ड जाखांनायनि उनाव पिटिसिया आरो फिन उदियासलनि खोथाखौ रायखांफिनदों दा बेवहाय बेसेबां गनायजाथाव बाथ्राया जाहैबाय पिटिसियाथ' दानि नङा बयबो मिथिगौ बिनि जन्मआ 1967 27 फेब्रुवारि बे टाइमावनो जन्म मोननाय आरो मोनसे गणतान्त्रिक पार्टी होनजायो ट्राइबेलफोरनि मोनसे मन्च आसामनि आरो गोबां सेक्रिफाइस खालामदोंमोन बै टाइमाव औ 1968आव फुराना मानसिफ्रा मिन्थिगोन क'क्राझार भाटारमारियाव गोबां मानसिफोर गेदारिं जादों जाहैदों जानानैहाय नोङो डिस्ट्रिक्ट अफिसाव मेम'रेन्डाम साबमिट होलायलायदों जे सेपारेट स्टेट उदियासल नङाब्ला खमसे खम इउनियन टेरिटरिखौ नांगौ होननानै मानोना ट्राइबेलफ्रा बै टाइमावनो जे एसामिस बा ब्राह्मणफोरनि जि सल चरित्र बेखौ नुखाजोबनायमोन जे बिसोरजों जों गोरोबनानै रायजो जानो हाया आरो बे समाव बिदोंमोन ट्राइबेलफोरनि जुनै रिजार्भेसन सिट नांगौ बे समाव बिदोंमोन 126टा सिटआव मेक्सिमाम सिटआ ट्राइबेलनि जानांगौ नङाब्ला ट्राइबेलफ्रा जोङो बोरै देरहानानै फैनो दा बेफोर अनेकथा पइन्टखौ लानानै आन्दलन खालामबोदोंमोन लोगोसे गोबाव बोसोर स्रि थानायनि खारना जाहैबाय बे इन्टिमेट टाइमावनो नोङो एबसु जन्म जाबाय एबसुआबो जाबाय आइडेन्टिटिनि नामैहाय जोङो बड'लेण्ड बिनोसै ओमफ्राय नायबाय जिनिसा बाथ्र घाटि मोनसे संघर्ष जानायनि सम्भाबना जाबाय दा ओंखायनो पिटिसिनि दैदेनगिरिफ्रा सिगांनि मावथिफ्रा बे जिनिसा माने माइनास थानानै थिग आसे जिखिजाया रायजो मोननायजोंसो खोथा जोंनो बड'लेण्डआनो हक उदियासलानो हक जोंनि गथ' गथायफ्रा जुदि बेबादि सिद्धान्त लाबायब्ला जोङो माइनास थादिनि बे मोनसे डिजल्भ दोनथ'नाय जादोंमोन आरो नाखि बेखौ एकदम फोजोबनाय जायाखैमोन दा 2027नि उनाव कमप्रिहेन्सिभ फाइनाल सलुसन जाखांनायनि उनाव एबसुआ परित्याग खालामनायनि उनाव बड'लेण्ड स्टेटखौ नागारनायनि उनाव होमब्लाथ' बोराय गार्जेनफ्रा फिर गोसोखांफिनबाय जोंनोथ' रायजो नांथारगौ एबसुआ मानो नागारखो माबोरै कमप्रिहेन्सिभ फाइनाल सलुसन लिरनानै लाबोखो दा बे ग्राउन्डआव माने एबसुआ दोनथ'नायखाय आन्दलनखौ बा जोंनि एनडिएफबि भाइफ्राबो मोनसे पिस एकर्डनि नामै नोङो बयबो राजि जानानै मोनसे एकर्ड जानायाव थाथ'नायाव दा बे नोङो रिभाइभ खालामफिननाय जादों आरो जे पिटिसिजोंनो जिखिजाया उदियासल नमेनक्लेचारजोंनो जोङो रायजोखौ जेरैखियाबो लाबोफिनथारनांसिगोन होननानै दा बेखिनि आरो दा नैबे दा जिहेतु नोंसिनि आफाद उदियासल बिनायनि जिहेतु बिनायनि आफाद बे आफादा दा जोंनि बर'नि गेजेराव गोबां माहारियारि आफादफोर दं बिथांमोनजों माबोरै रिलेसन आरो माबोरै सोमोन्दो दंलायो ओरैनो दासिमाव जोङो डाइरेक्ट माने इनडाइरेक्ट रावजोंबो बेबायदि रायलायथ'वाखै जोङो मोनसे गावनि जे पिटिसिनि कनसेप्ट जों रिभाइभ जे जाबाय बे रिभाइभखौ जोङो प्रथम दा जोङो प्रेस मिटनि थ्रु लांगासिनो दङ दा नेक्स्टआवहाय जोङो प्रत्येक दल संगठनजों रायलायगोन जोंखौ लिंहरबा जोंबो रायलायहैगोन बा सोरबाबा नोङो दल संगठना रायलायनो फैबा जोंबो रायलायगोन मानोना जोंनो बयखौबो नांगौ एकथायै जयै जुदि दावगायाबाथ' जोङो रायजोखौ मोननो हानाय नङा जोंनाव आरो गोबां सक्ति दङ जोंनि गेजेराव कनफ्लिक्ट लाबोबावनो हागौ गावजों गावनो माबा मोनसे नारा नाथा खालामना होनो हागौ मानोना बे दानि चिफ मिनिस्टारा बिराद सालाक आसामनिया जायनि जुनै जोङो बेखौ सब समाय नोङो एलार्ट थानांगौ आरो बियो ट्राइबेलखौ मोजां मोनथारा गावबो ब्राह्मण जाहैबायना ओंखायनो जोङो बिनि दुइ गुन सालाक जानांगौ दा ईद का जब पत्थर से देंगे होननानैबो जों आन्दलन खालामनो हाया जायनि जुनै होनदों जोङो गान्धीजी नीतिरेजाम एक गाल मारे तो दुसरा भी मारो फंसे सोवाब्ला आरो मोनसेखौबो गथायबावलै होमब्लाबो रायजो नांगौ होननानै जोङो दा बिनायनि लामायावसो दङ नाखि सिलाइ सिंगुनजों लानानै बम बारुदजों लानानै जों बेखौ फोथाया लास्टआव माने नोङो रायलायहैखानांगौ टेबोलाव दिल्लीयाव थांनानै रायलायहैखानांगौ सिलाइथ' लाना थांनो हाया दा ओंखायनो टक प्रसेस नेगसियेसनजों नङाबा गणतान्त्रिक नङाब्ला जोंनि देशआव गान्धीजी होननाय दङमोन जन्म जादों ब्रिटिशफोरखौनो सात समुद्र होखारहरदों अहिंसाजों मन्त्रजों लावथि बोराय लानानै थुनायजोंनो बारहोहरदों सुभाष चन्द्र बसुआथ' मैं गोमाखौ दिनैसिम खबर गैया मुझे खून दो बदले में आजादी दूंगा होननाया अस्त्रजों फोथायोमोन बियो गावनो खबर गैया नै दिनैनि दिनाव थ
थ' बेबादि जों फोथायो जोंनि देशआ अहिंसानि फुजारिजोंनो ब्रिटिशफोरखौ सात समुद्र हगारहरफिननो हादोंब्ला सामान्य फिसा फिसा दिल्ली हमें थोड़ा सा जगह दो आसामिस भाई लोगों के साथ नहीं रह सकता जोंनो न'खर फिसा दानानै होदो होननाय बाथ्रानि जुनै मानो सिलाय हमलायनांगौ दा ओरै इउटि मोननो थांगासिनो दङ सिलाय सिंगन हमग्राबो गैया सासेबो नोङो मुंख्लं जानाङाखै लादाखआबो बिदिनो मोनबाय इउटि बेंगल मोननो थांगासिनो दङ थारमाने बिनाया संवेदन जानांगौ जायज जानांगौ अब्ला बिफाया जुदि नोजोराव गोलैयोब्ला होजाथावथावब्ला जोङो दिल्लीनिफ्राय ओरैनो मोनगोन होननाय जोंनाव मोनसे फोथायनाय दङ आदसा आं मोनसे आरोबाव खोथा सोंबावनो नागिरदों दा जिहेतु पिस एकर्ड एनडिपि आरो आबसु एनडिपिआ मोनब्रै फेक्सनजों ज' जानानै एबसु आरो बिसोरजों ओमफ्राय आरो ओरै मोनसे मा नाममोनलाय इउबिपिअ बिथांमोनजों ज' गोरोबथा ज' जानानै मोनसे पिस एकर्ड जादों बे पिस एकर्डआ आदानि थाखाय बेसेबां गनायजाथाव आरो बेवहाय जों गोजोना फैमारथारबाय नामा पिसआथ' जाय असान्ति खालामो बेजोंसो पिस एग्रिमेन्ट जायो नङा होमबा सान्ति दल खाब्ला बेजों आरो मानोथो पिस एकर्ड खालामबावनांगौ एबसुआथ' सान्ति दल जोङो बेखौनो होनदों एनडिपि भाइफ्रासो हाथियार लानानै मोनसे सशस्त्र संग्राम खालामबोदोंमोन बेखौहाय भारत सरकारा मोनसे नेगसिएसन खालामनानै फोजोबनानै मोजां संसार जानायजों लोगोसे ब्राइट फिउचार जिखिनि मोनबोआ मानो जिखिनि हरजाया मानो जोङो बेखौ लानानै सोलिथोंसै होननानै पिस एकर्डआथ' नोङो आर्मसबादि जायफोर दल संगठन बेजोंसो जायो दा मानसिफ्रा जेरेखम होनगासिनो जे एबसुआ अभारटेक खालामनानै बे जिनिसखौ मावदों खिन्थु पिस एकर्डआ एनडिपिफोरजोंसो जानांगौमोन बा एनडिपिनि जे एजेन्डा मथे जे मेनिफेस्ट' मथे बा नोङो चार्टार अफ डिमान्ड मथे जानांगौमोन बे निस्सय गन्डगल जादों आरो जोंहाबो गोजोननाय गैया लोगोसे जोंबो बर' फिसा हिसाबै गोबां मानसियानो दाबो जेल हाजतआव दङ हा नोङो पिस एकर्डजों जेसेबांनाखि दायार केस थाया मानो गजोबनांगौमोन एग्जाम्पल बिएलटिनि दङ हाजार हाजार बम बेफ्रु होदों मानसिखौनो सानख'नो हाबावाखैसो दाब्बा सिङाव साबसे थैखो गेरेबखो हा सिङाव थांखो बिसोरनि आन्दलनकारिफोरनि गासैबो खमा मोनजोबोब्ला नों बे सामान्य बे गुवाहाटि खेबसे बेफ्रु होनाय दायफ्रा मानो खमा मोनामोन आन्दलनजों एकर्डजों मोनो जेनेरेल एमनेस्टि होननाय दङ मोनसे बियो पावारा प्रेसिडेन्टआव थायो नोंसोरो खोनाया होमबा 15 आगस्टआव उमुक सिखावखौ हगारबाय उमुक फासि नांनायखौ हगारबाय बेबादि पावारा प्रेसिडेन्टआव थायो बेखौहाय जुदि पार्लामेन्टआ जुदि हाउसआ एग्रि जायोब्ला दे बिसोर गासैखौ हगारना होजोबदिनो पिस एकर्ड जाखाबायबा बेखौ जोंनि मानसिफ्रा डिमान्ड खालामोब्ला प्रेसिडेन्टनि पावारखौ लाथ'नानैबो बिसोरखौ जेनेरेल एमनेस्टि होजोबनो हायोमोन दा बे जिनिसखौथ' मावाखिसै दा बेफोर केसा माला जोबगोन हयथ' खायसे बुंनो बोराय बुरै जानानैसो थैलायलांगोन जों स्टाइलै नुहुरगासिनो दङ दा हमनानै ला आरोबाव दिनैनि दैदेनगिरि खुंथायाव थानाय इउपिपिएल सरकारनि सिदायै बुंनो थाङोबा प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन सानसे समाव रिजनानो बेसेबांबा गिदिर होननानै स्टेटजों समान बा जों गुबुन गुबुन स्टेटखौ रुजुनानै बिथाङा बुंदों जोंनि रिजनानो बयनिबो देरसिन होननानै बुंदों बेवहाय नोंथाङा मा बुंनो सानो बेथ' जोंखौहाय माने हयथ' गाव सानदोंमोन जोंनिफ्राय आरो गोरों गोरासिन गैया नामा हयथ' बिथाङा बेखौसो साननानै बे खोथाखौ बुंखो ना माखो रिजन मानेथ' मोनसे अनसल क्षेत्रसो एरियासो बियो माबोरै नोङो मोनसे स्टेट देशनिफ्राय देरसिन जानो हागौ बेथ' जानो हाया आरो लोगोसे बुंनो थाङोब्ला बियो बिटिसिनिफ्रायसो नंसिना जे जों जे जिनिसखौ मोनखादोंमोन नङा होमबा 40टा डिपार्टमेन्टजों लोगोसे जेखिनि नोङो थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड साख्रिफोरखौबो होनो हायोमोन थारमाने बिटिआर एकर्डआ बिटिसिनि अपोजिटसो नोङो बुंनो थाङोब्ला 100% नङाब्लाबो 90% बिटिसिआ मोजां मोनसे एकर्ड जादोंमोन बिनि अपोजिटसो ब्राह्मणनि थुलुंगानायाव आसामनि बे थुलुंगायाव बे जिनिसखौ बिटिसिनि जे जेसेबां दालाय दासा दंमोन दंफां फांसे हमना लादो बेखौ दानस्रांनानै खोलोमहोलायनायनिसो मोनसे एकर्ड बियो बिटिसिआ मोनसे गेरेमसा बिफां जागौमोन सानसे समाव थांनानै दा बाउन्डारिया दानखा जाजोबोबा रेभिनिउ एलेकानो थांजोबोबा डिपार्टमेन्टआबो 16-17टा थांफिनजोब्बायनो थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडखौबो होनो हाला नोङो साख्रि फाइनान्सियेल एप्रुभेल लालायनांगौ गुवाहाटियाव गोदोथ' हाग्रामाया नोंखौ साख्रि होनोसै लां नोंनि न'खराव नस्थ' जादों लानानै थांबानो साख्रि होयोमोन दा बे चौकिदार सासेखौबो साख्रि होनो हाया बेयो प्रमद बर'आ बिटिसि नेग्रा दा बे माने गेट खेवग्रा माग्रा दोननोसै होननोबो होनो हाया बेयो बबेनिफ्राय होगोन गासिबो आसामाव थांजोब्बाय थारमाने जोंनाव जा दंखायोमोन आं बुंबाय थानाया जे दानि सरकारा दानि चिफ मिनिस्टारा पियर एन्टि ट्राइबेल सेन्टिमेन्टनि मानसि जे जोङो आरो मोनसे खोथाखौ आसामा नायनो हायामोन जाहैदों
माने बे बर'फोरनिया चिफ मिनिस्टारफोरनि बादि सिगांनि पिरियडआव लाल बाथिबो जोंलाबायोमोन ना दानाथ' लाल बाथिबो स्रां गावसिनि रावनिबो गैया खालि नों प्रमद बर'निल' नोङो केबिनेट नोङो स्टेटास दङ दा बेफोरखौहाय मानि आसामाव मोननै स्टेट बादिलाय जों बादि बिसोरबो स्टेटास बिसोरबो केबिनेट बिसोरबो नोङो एरखम सुबिदा मोनजोबो बेफोरखौ नुहुरजोबनानै हिंसा जानानै बर'फोरनि जा जे पावार दङ बेखौ सिफायजोबनो बिटिआर एकर्डखौ षड़यन्त्र खालामनानै बे एकर्डखौ खालामनाय जादों आरो लोगोसे जोंनि मानसियानो बहाय सामिल जाफादों नङाब्ला एसामिसफ्रा हाया डाइरेक्ट बुलायलाबो हाया बिसोर जों बेबादि मानसि जुद्धा जाथि ओंखायनो लहाजों लहा जेरखम हाया होमबा बर'खौ फोजोबनो बर' मानसिखौ नांगौ ना बेबादि मानसिखौ सायख'जानानै जाय मानसिया गावखौ फानो बायजायो फाननानै गावखौ माने मोनसे होननाय बाथ्रा दङ शास्त्रआव मेन्स एनिमि दे सिल बि हिज आउन हाउस हल्ड होनना बुंदों मानसिनि सुथुरा न'खरनिनो जागोननो दा बे रन्जन दैमारि गयै दफा नाम्बार 9.3 ना 4आ हा जोंनि मानसियानो बानायनाय बे दफाखौथ' नोङो आन्दलनकारियासो सोयो थारमाने जोंनि मानसियानो उमुगा गनो नाङा नैबे दफायाव गामि होखारनांगौ नैबे दफाजों गामि दानख'नांगौ बे सोनाया सोर थारमाने जोंनि मानसिखौनो बायनानै बेखौहाय मिक्सआप खालामनानै मासआप खालामफानानै बे जिनिसखौ षड़यन्त्रजों फाइनाल कमप्रिहेन्सिभ लिरनाय बाथ्रायाबो बेनो जे जोङो माने गाब्र'होनो हायो बर'खौ दा बे जिनिसा जोंनिफ्रायनो खालामना होआमोनब्ला एसामिसफ्रा जोंजों मालाबाबो बेबायदि सिदा सिदि एकर्ड जायोमोनब्ला बेबायदि नोङो रन्जन दैमारिया मा गावनि इन्दिबि भाइफोरनि गनाय दफा नाम्बारानो गैयाब्ला साइन होगौमोन नामा होआ होमब्ला बेनोबो दिन्थियाखै थारमाने गासिबो षड़यन्त्र खालामजोबनानैसो ब्लेकमेलिं खालामनानै बे एकर्डखौ खालामनाय जादों आरो दा आदानिसिम आं रोजा रोजा साबायखर धन्यबाद थाबाय आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला बेखिनियाव दोनथ'नो सानबाय जय बर' हारि